खुलुमबाय, आं गौतम कुमार ब्रह्म, क'क्राझारनिफ्राय। गिबियावनो खन्थाइ बिबार ग्रुपनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिग्रोबाय। बेजों लोगोसे खन्थाइ बिबार ग्रुपआव थानाय साफ्रोमबो सोद्रोमाफोरनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि गाहाम हामलायनायखौ बावहरबाय। आंबो दिनै नैथि अनलाइन खन्थाइ आवरायनाय हाबाफारियाव बाहागो लानो सानबाय। दोंसे रमान्टिक सानस्रिनि खन्थाइजों। खन्थाइनि मुं गारबोनाय बुब्लिफोरा। गारबोनाय बुब्लिफोरा इनायनो गाब गोनांमोन, इनायनो मिनिथावनामोन, इनायनो दुखु गोनांमोनबो। गारबोनाय बुब्लिफोरा माब्लाबा दिसेम्बर दाननि गुसु सुहाबनाय बोथोरखौबो दुं दुं हाव हाव खालामो। जुलाइ दाननि थिं थिं सान्दुं गोसाखौबो गुसु गोजोन खालामो माब्लाबा। दुफांनि आवजार बिबार, सनालु बिबार, मोदोमफ्रु मोदोमनाय कृष्णचुरा बिबारफोरा सिरि सिरि गोसो थोनायनि बाथ्रा बुङो। मोनाबिलियाव गामि गेजेरनि लामाजों लुसुर आं हान्थिब्ला गुवार आबाद फोथार, फैलाव दुबुलि, फालोसे गुफुर दाउब'फोरा दिनै माबा गोमानाय मोनहोदों गोसोखौ। अबा बावदोंसो आङो सोरबा अनजालिनि गोदै गारांजों मोजां मोननायनि बालाबगासे मेथाइ। खोनाहां खासिबारियाव लावखार गथ'नि सिफुंनि देंखो। मिनिस्लु मिनिनायजों बाजैनि रायदावनाया गिलिर गोसोखौबो स्रां मोनहोदों मानोबा। गारबोनाय बुब्लिफोरा माब्लाबा मिनिथावना आरो माब्लाबा दुखु गोनांमोन। बाजारथिलिनि साहा गलाया नोंनि आंनि गोसो थोनायनि थावनि। आबै आबौमोननि जंखायनायफोरा बेसेबां गाब गोनांमोन रजे। लाइमोन मोदोमनाय जरासे गुस्थि, मोदोमफ्रु मोदोमनाय खानाय बिलाइ। माबोरै बावनो आं नोंनि हायना गोनां महर मुस्रि। नों गोदो जेरै नुलांदों दाबो बिब्दियैनो दं रजे। गामिनि नुथायफोरा समायनासिनसो जाबाय। उसुं खनानि सेफालि बिफाङासो मानोबा बिबार बाराखिसै नों गैयैनिफ्रायनो। गारबोनाय बुब्लिफोरासो सम आंखौ मानोबा खायसो खालामबाय थायो रजे। गोजोन्थों।